खुलुमबाय दुखुनांथाव बाथ्रा पद्मश्री बान्था मोनगिरि बलिउडनि फावखुंगुर इरफान खाना बे संसाराव गैलिया। मुलुगनाङै गोसारनाय गिख्रंथाव कर'ना भाइरास अलखदनि समावनो जोबोद दुखुनांथाव खौरांदि बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर इरफान खाना बे संसाराव गैलिया। 53 बोसोर बैसोआवनो इरफान खाना बे संसारनिफ्राय हरखाबै आनज्रायलांबाय। दिनै 29 एप्रिल बुधबारखालि सानजौफुनि सिगां इरफान खाना बे संसारखौ अरायनि थाखाय नागारलाङो। इरफान खानखौ कलन इनफेक्शन बेरामनि थाखाय मुम्बाइनि गंसे देहा फाहामसालियाव मंगलबार खालिसो फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। फोथायथाव सुलुंनि बादिब्ला इं 2018 मायथाइयावनो इरफान खाना निउर'डक्राइन टिउमार जानायनि थाखाय लन्दनाव फाहामथाय लादोंमोन आरो मोजां जानानै भारतआव फैफिनदोंमोन। साननैसो आवगायावसो बिनि जोनोमगिरि बिमाया रुंसारि जालांदोंमोनब्लाबो लकडाउननि थाखाय इरफान खाना जोबथा बिदाय होनो हायाखैमोन होनना सुलुङाव बुंदों। मख'थावदि इरफान खाननि फावथिनाया बलिउडआव मुंख'थाव जानानै थालांबाय। इरफान खाना 1988 मायथाइयाव सलाम बम्बे मुंनि सावथुनजों गावनि फावथिनायखौ जागायनानै बलिउड आरो हलिउडआव 2017 मायथाइनि करीब सिंगल सावथुनसिमहालागै गां 60निख्रुइ बांसिन सावथुनाव फावथिलांबाय आरो दा ग्रेट माराठा आरो चाणक्य मुंनि मोननै टिभि सिरियेलाव मैखोम आखु लानानै फावथिलांबाय। मख'थावदि बलिउड सावथुननि अनगायैबो हलिउड सावथुनावबो इरफान खाना गोख्रों आगान होदोंमोन। दा वेरियर, दा नेमसेक, दा दार्जिलिं लिमिटेड, अस्कार बान्था मोननाय स्लामडग मिलियनारि, निउ यर्क, एमाजिं स्पाइडार-मेन, जुरासिक वर्ल्ड आरो इनफार्न'फोरा इरफान खान फावथिनाय हलिउडनि सावथुन। इरफान खाना गावनि गोख्रों आरो नोजोरथाव फावथिनायनि थाखाय माखासे बान्था आवथायलांदों। इरफान खाना हासिल सावथुननि थाखाय 2004 मायथाइयाव साबसिन भिलेननि बान्था, 2008 मायथाइयाव लाइफ इन अ मेट्र' सावथुननि थाखाय साबसिन क'-एक्टरनि बान्था आरो सासे भारतनि गेदेमा नोगोरारि महरै 2011 मायथाइयाव पद्मश्री बान्था आवथायनो हादोंमोन। इरफान खाना 7 जानुवारि 1967 अक्ट'आव राजस्थाननि नोगोर जयपुराव जोनोम मोनदोंमोन। इरफान खाना नेशनेल स्कुल अफ ड्रामायाव सोलोंथाइ लानानै गाहामै उथ्रिसारदोंमोन। सुन लो सब, पान सिंह तोमर को कहेंगे मोहब्बत का पूरा नहीं हुआ है, हमें शांति नहीं मिली है, हम दोबारा आएंगे। सुन ले भवर सिंह। वोड़ा घर पे खबर करा दो, 1.25 लाख रुपए तो नगद। और जब पुलिस को खबर की, मोड़ा का जान पकड़ ना पाओगे। अनुमंता निकलो, तुम निकलो, कल ड्यूटी ज्वाइन कर लो। हम नहीं जा रहे। सुनी नहीं? कल सुबह यूनिट ज्वाइन कर रहा हूं। कब? हाँ। और हमारी यूनिट कब निकलेगी चाचा? हमारी यूनिट निकलेगी कल सुबह। कब समझे? दद्दा, हाँ को बोलो बाखबर भिजवाओ इनके घर में। अभी? हाँ, आप इधर ही बैठ जाओ। 3 स्टेट की पुलिस से बच के जाने पड़ेगा, मतलब मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश और राजस्थान। राजस्थान की फिक्र हमारे ऊपर छोड़ दो हुकुम। जो उत्तर प्रदेश और मध्य प्रदेश की पुलिस थाल सजा के आरती उतारेगी हमारी। भाग कैसे? चमत्कारी, हाँ? बाप छलकावे जाम और बेटा बांधे घुंघरू। बड़ा वाला तुच्छो परिवार है तुम्हारा। 75 तो बिस्के और 75 तुम आए। लाल बत्ती वाली गाड़ी का इंतजाम करो। है जाएगा। एक गाड़ी जहाज की तरह कौन चलाना जानता है? हम चलाएंगे हुकुम। खुलुमबाय।